साजेसन बायदियै बा बिथोन बायदियै फरेस्ट डिपार्टमेन्टनि इनडाइरेक्टलि हेल्प होनायजों दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट इउनियननि खावलायनाय बायदियै बा हांख्रायनाय बायदियै जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्राय जोङो दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनफ्रोमबो बयस हस्टेल आरो गार्लस हस्टेल आरो जानो हागौ एकाडेमि बिल्डिंसआवबो 48 पइन्ट्सआव वाइफाइ दिनै कानेक्सन खालामना होनो हाबाय आरो बेनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसा फरायसुलिफोरखौ सुबुं सम्पद दानायाव जेन सहाय होनो हायो बे मिजिंजों बे खामानिखौ मावफुंनाय जादोंमोन। गोजोननाय मोनदों भाइस चेन्सेलर बिथां, जोंना रेजिस्ट्रार बिथां, जोंनि साफ्रोमबो प्रफेसर बिथांमोन आरो जोंनि फरायसा फरायसुलि लोगो बिथांमोना दिनै बे गोथार बेखेवनाय वाइफाइ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आंबो खोब गोजोननाय मोनदों आरो मिजिं खालामदों जोंनि मानगिरि चिफ सारनि हास्थायनाय बायदिनो जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसा फरायसुलिफ्राबो टप मोस्ट हिउमेन रिसोर्स दानायाव साफा हिउमेन रिसोर्स जानो हायो। दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना, गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन। दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, सिखिरि दखना, आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना। नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।